बर' हारिनि जारिमिनारि सान बर' बिजों सानखौ दाब दाब जायगायाव मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनाय बायदि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै सानसेनि हाबाफारिजों गोथार बर' बिजों सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। नायगाव दख'रा एबसु आरो नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालियाव मेहेरगोनां हाबाफारिजों बर' बिजों सान फालिदों। फुंबिलिनि समनिफ्रायनो पिरपिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि जथायै बर' बिजों सान फालिनाया जागायो। बेबायदिनो हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानैनो फरायसाफोरखौ लाफानानै बिफां गायनाय, हानजा सुरनाय बायदि समायना हाबाफारिबो मावफुंनाय जायो। लोगोसेनो सानजौफुनि समाव मेहेरगोनां हाबाफारिजों गेवलां सावराय मेल हाबाफारि लागोनखौबो मिथिनाय जायो। गेवलां सावराय मेल हाबाफारियावनो मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी आरो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया बाहागो लाफैगोनखौबो मिथिनो मोननाय जादों। बर' बिजों सान 18 मे 1962 मायथाइनि दिनैनि सानावनो बर' बिजोंखौ बिजों हिसाबै फोसावनाय जादों आरो आथिखालनि जोंनि लाइमोनफोरा फरायसुला साफ्रोमबो बर' बिजोंजों फरायनो मोननाय मोनसे सुबिदा जानानै फैबाय। जोंहा गोथौ फोथायनाय दङ बर' बिजोंजों फरायनानै गोबां डक्टर इन्जिनियार जानो हायो आरो बेबायदि गोबां एग्जामपोलफोर दं। दिनै जायफ्रानाखि बर' बिजोंजों फरायनानैनो IAS IPS अफिसार बेबायदि जानायबो दङ। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो फरायसुलि जोंनि गारजेनफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा खावलायदों जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोंजोंनो फरायहोयो बा सोलोंथाइ होयो। मानोना जोंनि बिजों जोंनि रावखौ जों फरायाब्ला गुबुना रावबो फरायनाय नङा आरो जोंनि रावा थांनानै थायोब्लासो जोंनि थुनलाइया थांनानै थायोब्लासो जोङो हारि हिसाबै थांनानै थागोन। बर' रावखौ जों फोथांनानै लाखिनांगौबा जों फरायसालियाव जोङो फरायनांगोन आरो जों फरायोब्लासो जोंनि राव बा बिजोङा थांनानै थागोन। बेनिखायनो आं साफ्रोमबो जोंनि गारजेन बा फरायसुलि बयखौबो जोङो खावलायगोन सोलोंथाइया बिजोङा खुनु फेक्टर जानो हाया। जोङो बर' बिजोंजों फरायनानैबो डक्टर इन्जिनियार बा हिउमेन रिसर्स जोङो क्रियेट खालामनो हायो। बेनिखायनो जों बेयाव भुल धारना खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया। इंलिस मिडियामजों फरायोब्लासो गिदिर मानसि जानो हायो, डक्टर इन्जिनियार जानो हायो। माखासेया बेबायदि भुल बुजियो, नाथाय बेबायदि जेबो जुक्ति गैया। गोबां इंराजि मिडियामजों फरायनाय बा गुबुन बिजोंजों फरायनानैबो गासिबो सुबुं सम्पद जानो हादों बिदिबो नङा। बेनिखायनो आङो खावलायगोन जाहाथे बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायाव जों बयबो बर' माहारिया बाहागो लायो। बेखिनिखौ दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै आङो खावलायनो सानदों। मोनसे खोथा बेलासि समावसो बे खौरां बिजोङाव नुनो मोनदों। थारैनो बे जाथाया दुखुनांथाव जाथाय। 8 थाखोआव फरायनाय 13 बोसोरनि फरायसाखौ जे गारिनि सिङाव सेरफांगुरि दतमा रडआव साब्रै उदखारिया जे जिनाहारि खालामदों थारैनो बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो जोङो गोख्रोङैनो सरखारनिसिम दाबि दैखांगोन जाय साब्रै दुथाङा बे 13 बोसोर बैसोनि जे फरायसुलि बे फरायसुलिखौ जिनाहारि खालामबाय। इन्डियान पेनाल क'डनि पक्स' आयेननि बायदियै दायो केस रेजिस्टार खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लाया गोख्रोङैनो सरखारनिसिम दाबि दैखांदों आरो जोङो मैया SP निसिम फन खालामनानै जोङो बुंहरदों जेरैखि जाया आयेनगथ' भाबै गोख्रों साजा होनांगौ जोङो बेखौ दाबि दैखांदों आरो दिनै नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो सरखारनिसिम जों दाबि खालामगोन जाहाथे खुनु फद्दय दायनिगिरिखौ रेहाय होआ आरो आयेन बायदियै गोख्रों साजा होयो। जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखिनिखौ जों दाबि दैखांगोन। दिनै मोनसे गोथार सान आरो बर'नि मोनसे जारिमिनारि सान बियो। 1963 मायथाइयाव जोंनि बे बर' रावखौ गिबि खेबनि थाखाय जोङो फरायसालियाव बिजों महरै थिसननो हादों आरो बे बर' बिजों सानखौ जोङो दिनैहाय जिल्ला बर' फरायसा आफाद आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगो नांनानै बेवहाय गाजा गोमजायै फालिनो थाखाय जोङो थियारि जादों। दा जोंहा गोबां हाबाफारि दङ। फुंनिफ्राय जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोखांनायनि उनावहाय बिफां गायनाय हाबाफारि लादों आरो हानजा सुरनाय जोङो हाबाफारि लादों आरो बेनि उनावहाय जोङो गेवलां सावरायनाय बे गेवलां सावरायनायाव जोङो आलासि महरै लिंनानै लाबोदों बर' थुनलाइ आफादनि मिरुनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार
आरो बेजों लोगोसेनो क'क्राझार गार्लस कलेजनि गोरायुं आदाराम बसुमतारी आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लेङाइ आफादगिरि खोरोमदाव आरो बेजों लोगोसेनो गोबां आलासिफोर जोङो हांख्रायनानै लाबोदों। दा बे जे दिनैनि हाबाफारि बे जोबोद ओंथि गोनां। जोंनि जे बर'नि खाफाल बेखौ गिबि दाजेननाय आरो बर'नि जे गोदोसोनानै थानाय राव हारिमु गासैखौबो नैबे साननिफ्रायनो जोङो मोनसे दिंग्राय बिन्दो होननानै हमनानै लानो हायो। दा बर' बिजोंखौ जोङो जुदि फरायसालियाव फरायनो मोनामोनब्ला जोङो जोंनि जे सोलोंथाइ लानाय बे गुबुन रावजों लानाया जोङो मोनसे खहा बादि जानानै थानायखौ जों मोनगौमोन। गुबुन रावजों जों जेसेबां जोङो गियानखौ मोननो हायो फरायनानै गावनि बिमा रावजों फरायोब्ला जोङो बांसिनै मोननो हायो। दा बे बर' बिजोंजों फरायनानैनो जोंनि फरायसाफ्रा गोबां गोजौ थाखोसिम दावगानो हादों। डक्टर, इन्जिनियार, साइन्टिस्ट जों ओंखारदों। नंखायनो जोङो बे बर' बिजोंजोंबो जे दावगानो हायो, गावखौ दानानै लानो हायो, दा जोङो बेखौ जोङो फोरमान मोनबाय। आरो दिनैसिम जोङो जे बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां हाबाफारि मावगासिनो दङ। आरो बावैसो सिगां आसाम सरकारा NEP नि दहाय लानानै NEP नि जे खान्थि बेनि उल्थायै बर' मिडियाम बा गुबुन मिडियामनि सायाव आरोबाव समान समानै पेरालाल भाबै इंराजि मिडियामखौबो लांफानायनि क्लास 6 निफ्राय बेखौ जे जाबसिनना होनो नागिरदों। आरो बेजों लोगोसेनो सिगाङाव केबिनेट पास खालामनानै लानाय बिथांमोनहा असमिया रावखौ ब्रैथि राव हिसाबै गुबुन रावारिफोरनो जाबसिननानै लानो नागिरनाय, बेनि हेंथायै बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जुजिगासिनो दं। जों माब्लाबाबो जोङो जोंनि बर' रावखौ गारनानै, गावनि बिमानि रावखौ गारनानै जोङो गुबुन मिडियामखौ जोङो लाफादेरनो हाया। आरो जों इंराजिखौ माने 6 निफ्राय जे जोंखौ फरायनो बिजाब हरदों, बे बिजाबखौ जों माब्लाबाबो जोङो गनायनानै लानाय नङा। आरो जोङो माब्लाबाबो मोननै मिडियाम जों फरायनाय नङा। आरो बे मोननै मिडियाम फरायोब्ला जोंनि फरायसाफ्रा ओरै जानो ना ओरै जानो मोनसे दाइलेमायाव फैगोन। आरो गासै फरायसाफ्रानो लासै लासैयै जोंनि बर' रावखौनो बर' बिजोंखौनो गारनानै गुबुन मिडियामावसो थांनो हागौ। बेनिखायनो जोङो गोख्रों सरकारनि जे बे निथि बेखौ जोङो माने सोंखारियो। आरो थाबैनो माने जोंनो जाहाथे बे इंराजि बिजाबखौ बोखारनानै बर'नि बिजाब जोंनो दैथायहरो, जों बेखौ आसाम गभर्नमेन्टखौ जोङो खावलायदों। आरो उनावहाय जाहाथे बे हाबाफारियाव बेबादि माने सरकारनि जे गोदान माने रावनि खान्थि बेनि उल्थायै जाहाथे बिथांमोना मावा, बेखौनो आङो दिनैहाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै सरकारखौ खावलायदों। आरो रायजो राजा बयखौबो माने जे बर' बिजोंखौ जोङो फोथांनानै लाखिनायनि थाखाय ज' ज' हाबा मावलायनो आरो गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव थिसननो थाखाय आङो आरो फोरोंगिरिफोरखौबो बर' बिजोंनि थाखाय हाबा मावनो आरो जाखांबोनाय माने जोंनि अनजालि फरायसाफोर जायफोर रोंगौथि मोनबाय, बिथांमोन गोबां दङ, डक्टर, इन्जिनियार जोंनाव दंसै, बिथांमोनखौबो हारिनि बागैबो रावनि बागैबो हाबा मावनो थाखाय आङो बयखौबो खावलायनानै दिनैनि बे 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ
सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।